सलाइखौ सिन्था बेसेबां थाइबा थाइबा दारागावआव दारागाव थाइबा जाय जाय फैगोन पिकनिक আপনার লোকে দাঁড়াগো আয় কিনে কিনে লাগিছে মজা লাগছে না মজা লাগছে না আচ্ছা পুরা আইছো কিন্তু গরমের মজা লই আইছো আচ্ছা আচ্ছা বড়িয়া থ্যাংক ইউ থ্যাংক ইউ তো মেইন ব্রো ব্রো ফুল এনজয় আচ্ছা আচ্ছা ফুল এনজয় ঠিক আছে ঠিক আছে दारागाव होनबाय थानायलाय जोंबो फाइनालि दिनै जों नायनो फैबाय आरोना माबायदि मजा मोनगोन ना मोना एसे नायनो फैबाय नोंथांमोननोबो जों जेसेबां हायो माने भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नाजागोन आरोना दैया बेसेबां थान्दा गोसोखौ माबायदि माने गोजोन होनो हायो बेखौ जों एसे दा गोजोमलायनानै माने खोन्थानोसै इन्टारेस्ट मोनना मोना नायसै लोगोफोर मोनोबा खोन्थानोसै भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय नोंसोरबो सोर सोर फैयाखै फैदो आरोना नेक्स्टआव जोंबो दिनै फैबाय बोथोराबो मोजां नालाय दुगैनो दिनै मोजां सालायब्रा ड्राइभार माबोरै लागाव दारागाव हाजोआ देन्जार गोजौ गोजौ वाव kali wow laktase kali wow na kali wow kali wow oh nih gua maget pas lanang undang nih Semohli. get pas lanang undang nih gua get pas lanang undang nih logofer sorbafोर फैयोबा nih gua checking जायो बिसां लायो र' आंना नै लोगोआ ओंखारलांबाय सोंबोलाय दे सों हेलो বন্ধুসকল মানে কেতিয়াবা আপোনালোকে যদি দাৰাগাঁও আহে না ইয়াতে গেট আছে গেট চেকিং চলে পইচা লয় গেটটো এইপিনে আছে এই যে গেটটো কিমান লয় পাৰ পাৰ্চন এইটো চাওঁ এজন আমাৰ লগটো মানি গৈছে ইয়াত টিকেট কাটিবলৈ আপোনালোকে পিছত কৈ দিম কিমান লয় নালয় আমার টিকেটটো কাটা হল এই যে আপনাদের চাও ভিডিওটো চাও 200 টাকা লইছে 200 টাকা খারত लोगोफोर माने जाय जाय दारागाव फैगोन ना खारजों फैयोब्ला 200 टाका एन्ट्रि खालामनांगौ एन्ट्रि स्लिप 200 टाका इयाव होनांगौ फन नाम्बार रिलेटेड आरोना बिजनि माने जोंनाथ' बिजनिफ्राय फैनाय नालाय इदि आरोखि नै बेयाव दंजोबबाय बे जाहैबाय सानजादिक ना सानजादिक ओमफ्राय ओरै गिदिंबाय बे साहादिक जाहैबाय साहादिक ओमफ्राय ओरै जाहैबाय बे सोनाब दिक बे खोला दिक जाहैबाय आरोना ओमफ्राय नायदो लकेसन माने बे ओरैहाय स्लपिं नुदोंना बे दैया बेजों बाज्रुमोमोन आरोना सिगां सम खिन्थु दा दैया गैला रानजोब्बाय आरोना लोगोफोर दा गैला रानजोब्बाय फुरा ओमफ्राय दा दैया माने एसे एसेल' बोहैसै आरोना सिगां जेरैबायदि मोजांमोन ओमफ्राय दा इदि नंला आरोखि नै बल्डार हारावल'सै नायदो बिदि जाजोब्बाय नैबेजोंनो बे एसे नुदोंना दै बाज्रुमनाय बेजों फुरा माने धामाखा माने बेजों दै बाज्रुमोन आरोना फुरा मोजां जायोमोन आरोना बेजों खिन्थु दा गैला लोगोफोर रानजोब्बाय तो लिट माने दारागाव लोकेशन आपनालोके चाइ लोৱা আগৰ ভিডিঅ'ত কিন্তু পানী বেছিকৈ আছিল কিন্তু এতিয়া নাই সব ভুকাইছে চাও আপোনালোকে চাও পানী নাই অলপ অলপ নাই নাই দে नै गैला नै दैया रानजोब्बाय लोगोफोर नै दैयानो गैला
माने जों दा ओरै साहा जोबखानाय आरोना खर' दै खर'आव जों फैदों दा सिगां आफाङावमोन ओमफ्राय दा जोबखा आरो खर'आव फैदों आरोना जों दा खर'आव फैदों बियो फुरा हाजो नांनाय बायदि आरो दा मानसिफ्रा दंबावो खर'आव ओरैहाय खर'आव दंबावो मानसिफ्रा दुगैगासिनो दङ दैया बिराद गुसु आरोना बेखायनो बिराद फैयो मानसिफ्रा Berapa ini? Kota piece dong, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 12 piece mana 100 taka ya, omnya. Bisa dong. 12 piece. 12 piece. Saya sih juga dikit dong. 12 piece. Oh, bung diri pula mana artis terbawa na? Mana side aku pina nih pura nengu roti puri menjajabkan arena jeng sumba. Anda pura mana nengu serba kamu pina nih punya belabu. Kamu kan kamu senang udah kerja arena. Pura roti puri menjagan nih made ini dokana. Nama deh? Pura roti puri menjajab udah. Ada? Oh, oma bidor boroni. Menjagan, nanti daraklah, darak wow, kepse beraina boibe, pisangnya, bozala, enjoy life, Ni nomor itu kan apa ya? Apa itu kan drabis, dah sih kan deh. Dia mati grip. Mari mana habis kita nih, made? Ni, Darah kau ni nih. Acha. Pas bisa. Pas bisa. Riman sudah ada kum jadi nabar tanah dong. Kamu siapa rasa langsung dia? Pintu berarti harus kau itu kan baik. Iya ramai na. Jauh jauh sah. Bisa. Mana ukha gaya mana dia rane saya berna. Mana ukha dong oblako dia mana video jadi nunggu saya. Mana masih ukha terus pindah aku lagi buka. Ini aja na. Udah dia siambai lebar ukha gaya mana dia mana dia siambai na bular. Logoफोर जों दा दुगैखांबाय ओमफ्राय थांनो ओंखारबाय आरो ना दा 3:30 जाहैबाय गारिखौ खालामबाय जों दा थांफिनसै दसे इन्टारेस्ट लाबाय मजा लाबाय ओमफ्राय लामायाबो गोजान नालाय एसे बेखायनो जों थांफिनथ'नोसै आरो ना थांनोसै ओमफ्राय बैयाव जा गोजौ दं आरो ना मानखोनांगौ बेखौ हागोन हाया जोंना गारिया खैथो नालाय हागोन हाया नायनोसै भिडिअआव देखायगोन आरो ना आं हागोन हाया जों दा ओंखारफिनबाय लोगोफोर थांफिननो इदिनोसै आरो ना दारागाव दसे मजा लाबाय दुगैबाय माने बिराद मानसि फैयो इन्टारेस्ट लाफैयो आरो ना मानसिफ्रा फैनानै जोंना गारियाव हनै फैबाय नायनोसै र' हागोन ना हाया
बे जोंनि गारिनो खुरग्लुंजोब्बाय जोंना गारिया खिन्थु वाव बोलो बोलो औ हाबायलै टेक्न'ट हाबाय मानखोनो खुनुरुखुम हालांबाय मानखोनो ओइयावनो SSB बांकार दङ आरोना ओइयाव नै ओरैहाय माने 2 स्टेप जायो आरोना बे लामाया ओरै सिदा फैबाय ओमफ्राय हेल' लोगोफोर जों माने दा दारागावआव दुगैखांबाय ओमफ्राय दुगैखांनानै जों दा न'आव फारसे थांफिनगासिनो दङ माने दारागावआ माने सिगां भिडिअ जेरैबायदिमोन बिदि नंला आरोना दैया एसे फिसा जाबाय होनब्लाबो माने बिराद मानसि फैयो माने दुगैनो मोजां आरो जायगाया हामा मानसि फैयोना बायदि मोनखौ फैनानै बिराद मानसि फैयो फैनो बालायथारदों बिराद मोजां ना मोजां फैनो बालायथारदों फेमिलिबो फैयो बांसिन ओमफ्राय कापोल फैयो ओमफ्राय जोंहाथ' माने सेंग्राफोर गोजा नालाय जों दुगैबाय जिखुनु मजा लाबाय ओमफ्राय गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरोना जोंबो एसे गोजानफ्राव फैनाय नालाय बेखायनो जोङो भिडिअखौ माने बेखिनियाव जों फोजोबनो सानबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय रोजा रोजा साबायखर गोजोननाय थाबाय ओमफ्राय जाय माने आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै लाइक कमेन्ट खालामाखै खालामदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनलायगोन जय हिन्द जय बर' हारिनि जय बाय बाय